I love you. I love you only. I love you ko sen. I love you ko. I love you. Oh my god! Wow! Hi everyone, good morning and welcome back to my channel. तो आप लोगों को मेरे चैनल में फिर से स्वागत करती हूँ. तो नोंथांमोन को आंनि बे गोदान भिडियो आरो वो फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय. तो आज की वीडियो है तो ये रहा हमारी फूल बगीचा जो कि मैं आप लोगों को दिखाना चाहूँगी. और आज की वीडियो है कुछ सिनारी लेकर आई थी बाजार से, मार्केट से. तो इसे ही दिखाने वाली हूँ आप लोगों को. तो फिर वीडियो को एंड तक देखिए. और जो कोई भी मेरे चैनल में नया है तो फिर प्लीज़ चैनल को सब्सक्राइब कर देना, लाइक कर देना और कमेंट कर देना कैसा लगा है. तो फिर वीडियो को एंड तक देखिए. नहीं बियो गोमो गोमो जायो बिबारा, रसानो गोमो जायो आरो बरियानो. दा बारथ'वाखै, नै गायस्लायदों बैयावसो दङमोन. नै बेबो गोमो बरिया गावदां गावदां जों मोजां जायो. खालटें बिबार ना मा होनना बुङो, जागवाखैनो बेबो. नै एकदमबारे एसे एसे स्रां खालामजोबदों आरो बिथिंजायबो बिथिं बेखौबो गायस्लायदों आं. बिथिंजाय खालि ओमफ्राय नै बेखौ गायदों, दाखालि गायदों. बेखौ फोरखौ हाथाइनिफ्राय लाना फैनाया नै एसे रोदोमबाय. निउ निउ हयतासे थरा थरा मिट्टी निउ निउ दोनाखै. हा गोदान होनांगौ, हा गोदान. नै बिथिंजाय दाखालि बेखौ लाना फैदों आरो गायबाय बेखौ. बेबो कागज फ्लावर पिंक पिंक होता है. बिथिंजाय फांसेबाव आरो वाह लाव तख्रा जाबाय, दानस्लायजोब्बाय. दाउबो लादोंमोन नामा इयो जि रानस्राव स्राव नुदों मबाइलाव नायबाबो. बेबो रोदोमदों. बेबो माबा जादों बरियानो. बेखौ दानना गाइस नांगौबा नै थानाय सोरनो नांगौ लांफै जल्दी, नङाबा गारजोबनाय जागोन. जल्दी फै जल्दी फै. नै बेखौबो बिलाइ रोदोमगोन आरोना थानाय बरिया कलम. आया oh बिलाइ रोदोमबाय आरो दा गोदान जागोन. ने क्रिक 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 क्रिक.
और ये है मेरी एलोवेरा। क्या बोला तूने? नांगौबा सोरनोबा थानाय जल्दि आजा स्रां नांबाय दासो बोरा होगासिनो हा होदों आरो हासार इखौ होनदो माबायाव दाबाव होनोलै दाबाव मोजां नुगोन दां बरियानो इखौ मारै सिंनिफ्राय दाबाव हाखौनो थिखांना लायालासिनो हर हाखौ सिगांग्रोबामोन नामा थैगोन नामा होमबा सिङाव दाबदों नामा दाबाव थिखांगोन इखौ दाबाव बिदिसो दायदों माबायदि दायदों थाखोब्रा Rasutanनिफ्राय लांनाय दं नैबे बाबा गोरान बालाग्रा दा बंफाङा माबाया बायना लायालासिनो सान्दुं सफैनोसै आइ दाबाव होनांगोनलै आइनि बिदिनो ओमफ्राय नैबेखौ गायखांबाय बेयो माने फालारा लाबोदोंमोन नालाय माबानिफ्राय राजस्थाननिफ्राय मा दंफां होनोथाय बेखौ केक्टास बायदि बे माबाव मा होनो बेखौ मबाइल माबाव भिडिअफोरावसो नुयोमोन ना माबा बे बुंफाबा बुंफालायनाय जों बुंबाथाय बेयो बुंफालायनाय बुंनांगौ नामा आङो दा मियाव मियाव उइस बुंदो नामा जागा बै हायावसो गायदोंमोन आरो बेखौ दा नैबेयावहाय गायबाय माबायदि थायो दा सु आरो ना आरो सु दङ su 아직 고름 아하 있어서 십지 바이팅
दाखोर खावना नि बार फायसने एक्जेक्ट जो जाहानाव बिलाइफोरा खावना होगोन सिगदों फैना ओय ओमा अभी अच्छा लगा हल्का हल्का इसको कहाँ रखेंगे अभी इधर इधर रहेगा कि नहीं रहेगा ये ओ या नो itu kas itu ro oh pata ne dabai oh itu oke bogo ase itu mazang tay mon faideng अच्छा टाइम में आया अच्छा टाइम में आया और ये है हमारी आयोंग जो हमारे पास वाले घर में रहती है ये भी ले लिया देखो इसे वाओ और लालडा क्या सुना हो लालडा वाला लगे तो बोरिया क्रीम ले लिया तो आप लोग भी आजा जल्दी जल्दी लेके जा और मेरे पानी भी फिल्टर हो गई लेकर जाओ बढ़िया के फुल तो दे वीडियो कर सुना ना इतना देखा भाभी तो थोड़ी देर में आपको यह देखने को मिलेगी जल्दी से ले जाओ और घर में लगा के बढ़िया से सजाओ है कि नहीं दादी माँ है ना मोसौनो सोगोनदां सागलि दिबो ना नाकि लागाइबो फुल दा सागलि दिबि ना लागाइबि सागलि खाबो 5 गिलास हा सागलि खाबो 5 गिलास ये सागलि खाबो लागाइ दिबि लागाइ मानु खाइबो केटामान गइबि oh logai dibi hi ko hi I love you I love you only I love you ko I love you ko I love you oh my god I love you friends bole ko bolo I love you